लोगोफोर ओरैबायदि गरम गुवाहाटियाव दामानि माने सानावथ' ओंखारनोनो हाखाया बेनिफ्राय हरावबो ओरैबायदि गरम जादों कारेन्टआबो दसे थांनायजों ओमफ्राय जोंथ' भारासो थायो नालाय ना इनभार्टारानो दं ना मायानो दं ओरैबायदि खस्थ' मोनदों ओमफ्राय नै लोगोफोर आं मा गाननानै थादों नै लंनिसो गाननानै थादों आं लंनि माने नाइटिबो गाननानै थानो हाया दख'नाबो गाननानै थानो हाया बेनिफ्राय भिन्दि भाजा एवनानै बानलु गोरान एवनानै सोमजानानै गेस बानायग्रा नागिरलांसै आं लोगोफोर माने गथ'फोरखौ आं फोजाथ'ला हराव उन्दुनो हायाखै दासो उन्दुलांदों नै लोगोफोर आंना भिन्दि भाजाया मोनबाय बड़ा नहीं है बड़ा तो ये ही बड़ा है बस क्या क्या काटना है हाँ अच्छा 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 सिखा बिफैथ'दोंमोन जोंजों थाफाग्रा सासे लोगोफोर नै जाबाय मोनबाय आं ओंखाम सोमजानानै गेस स्टप बानायग्रा नागिरलांसै लोगोफोर मानोना आं बेवहाय माने गुवाहाटियाव माने बबेथिं मा दखान दं जेबो मिन्थिथ'आ ओंखायनो नागिरलांनांगोनसो लोगोफोर ओरैबायदि गरमनि थाखायनो जेबो संनो जानोबो गोसो गैला ओंखाम सोमजानोसै बानलु एवनानै सिफ्लेनानै जानोसै गथ'फ्रा दा जायोबा दावदै एवनानै जाथोंसै आं नागिरलांसै ओंखाम जानानै गेस स्टप बानायनो नै भिन्दिया मोनबाय सारायाबो मारा मामाथार गथ'फोर एवजानाय एसेबो साफा खालामथारा गोसोमथारसो नजालाय लांसिगोनहाय नै बानलु एवना लाबाय आं लोगोफोर बेखौ सामब्राम गुफुरजों सिफ्लेनानै ओंखाम सोमनानै जानोसै बेनिफ्राय बामुनि मैदामाव नागिरलांसै आं गेस बानायग्रा बाल्थिंबो नांगौ माबा माबि बिराद बुस्थु नांबावगौ हारसिं थांनानै नागिरनानै लानानै फैनोसै आं जेरावबो हारसिं थांफेराखैमोन थांनाया थेवबाबो भाषा रोङो नालाय आन्दायनाय नङा सोंला सोंसि खालामनानै नागिरबोथानसै आं दिनै ओरैबायदि समस्या गरमाव एकदम गथ'फ्रा दा दावदै जाबा जाथोंसैहाय दावदै दावला जाथारला आङो गरमाव बेजोंनो सिखाजोंनो देख्रेमसां माथो ना बेखौ नै लोगोफोर भिन्दि भाजा बानलु गोरान एवनाय बेनिफ्राय नै ओंखामाव दै होबाय आङो दै होनानै संख्रिजों सोमनानै जानानै थांसै आं दा गेस स्टपखौ बानायनो होबोबाय बेनिफ्राय मोनसे अलाउट नांगौ जादों आंनो बेखौ बहाबा मोनो नामा नागिरलांनि आं नै गेस स्टप बानायनो होनायखौ लांफैबाय लोगोफोर बानायखांबाय नै कोनटो आसिले बेखौ बेखौ दे भराय दिया मोनालायबाय गेस स्टप बानायनो फैनाया जोंना दा किमान हल दादा बिल 350 दाम আছে न गेसखौ হয় नै गेस स्टपखौ बानायना लाबोबाय दासो सफैबाय मोनाबोलायनाय जि गरमाव थैथानसैसो लिक जानानै दंमोननो सिङाव ओंखायनोथ' बानायबाबो जायाखै बिराद मेंबोबायहाय लोगोफोर गेस स्टप बानायनो हैनानै दासो सफैबाय आङो मोनाबोलायलायबाय जि गोलोमबोबाय आयौ थाबाय थाथारलामोनहाय मेंनाया गोलोमफ्रुबोजोब्बाय नै नाहर गेस स्टपआ लिक जादोंमोननो मायाबा ओंखायनोथ' आं बानायबाबो जायाखै आंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन लोगोफोर
थांद' माबालाय दैलाय माबालाय होमबालाय दैया दहायनो थिनलांखादोंमोन ना नोंसोरखौ होद बारा फांफुंजों जाया दै माबा लाना फै थां थानो बाबा गस्लाखौबो गानबावाखै बे माबारनो दैखौ बायनानैसो लोङो लोगोफोरजा नै दासो लायनो ओंखारदों दै गांना थैनोसै आङो